Hi everyone, खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो वेलकाम बैक टू माय चैनल। ओमफ्राय नै जों दिनै बैसागुनि एसे गामियाव बेरायहैनो नागिरदों। नै बेखौ आंहा बिहाव बाबा जायो आरोना, बेखौ एसे आर'नाइ गानहोनानै खुलुमबाय। नै बेखौबो आंहा बिखुनजो जाबाय, आंनि बोरायनि बिमादै नालाय। ओमफ्राय हनै बियो बिजावजालि आब' जाबाय आरोना, बयखौबो खुलुमस्रांबाय बोसोर गोदाननि। ओमफ्राय गामियाव ज' थांनानै बैसागुखौ एसे रंजाहैफाबाय आरोना जोंबो लोगोफोर। बा नायलांदो। साहा लोंनो आरो आंनि लोगोफोर साहा फुदुंबाय।